गिबियावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों नोंथांमोना आंनिसिम फैफिननायनि थाखाय। दा आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बड' इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे बिराद गोनां मेसेज आं लाबोनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना गोसो होगोन आरो सिरियास लागोन। थांनाय 27 आरो 2000 मायथाइयावहाय जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआ फिल्ड एसेसनि थाखाय मोनसे एडभार्टाइज होदों। सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड बिटिसिसिम दा मोनसे बिराद गिदिर जोंनि बड' इयुथनि थाखाय धाक्का होनाय मोनसे खोथाखौ बेयाव लिरदों। नोंथांमोना दिनै वेलकाम खालामदों, गोजोननाय मोनदों। नोंथांमोना दिनै इन्टारभिउआव जों जिरायनो मोनसिगोन होननानै नोंथांमोना दिनै साननानै दङ, बे मोजां खोथा। नाथाय जोंहा मा गोरोन्थि जाखो जे जोङो 100आव 6 सिडिउल दिनै जोंनि बिटिसिआव जों 100आव 80% जोङो जोंनि रिजार्भेसन जोंनि बर' मानसिया मोननाया जोंहा मा गोरोन्थि जाखो? जाय 80% मोननाय जिथु रिजार्भेसनखौ दिनै आसामनि रिजार्भेसन बायदिसो दिनै बाहायनो नागिरदों। बेबो जोंनि बिटिसिनि 3rd ग्रेड पस्टआवहाय। जों अब्ला दिनै 78 पस्टआव जोङो 10% जों रिजार्भेसन मोनोबा जों मात्र 9 जनल' जों दिनै मोननो हायो। अब्ला जोंनि बिटिसिनि जिथु 6 सिडिउलनि रिजार्भेसन बेयाव जोङो 78 पस्टआव जोंनि खमसे खम जों 50 पस्ट जोंनि बर' मानसिया मोनगोन। बेयाव जोंहा मा भुल जाखो? दिनै सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ मा फर्मुलाजों मबे पलिसिजों दिनै जोंखौ बेयाव मेनेज खालामनो नागिरदों? जोंनि बड' इयुथफोरा गोसोखां। दिनै जोङो 78आव 50 मोननायासो जोंनि मानसिया बेयावसो नोंसोर खुसि जागोन ना आसामा बायनाय रल बायदि दिनै 6-7 जनल' मोननायाव दिनै नोंथांमोना खुसि जागोन? दिनै जोंनि बड' इयुथफोरा हागोन ना आसामनि मानसिजों गुबुन जाथिजों जोंनि मेलेमा कम्पेयार खालामनो हागोन ना? दिनै जोंनि बर' जाथिया दिनै कन्टेस्ट खालामनो हाया, गोग्लैसोनाय जाथि होननानै दिनै 6 सिडिउलाव दिनै बे रिजार्भेसनखौ जोंनो होदोंमोन। नाथाय मा फर्मुला बाहायदों दिनै बिटिसि सरकारा? दिनै मानगोनां राकेश ब्रह्म सार, नोंथाङा दिनै मा फर्मुलाजों मा पलिसिजों दिनै बे माबाखौहाय लिक खालामनो नागिरदों? अन्नानै नोंथाङा दिनै गोसो होदो। दिनै आङो जोंनि मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथांखौ आं खावलायहरदों, नोंथांमोना एसे साननानै नाय जोंनि बड' इयुथ्स जायफ्रा दिनै रिजार्भेसनखौ दिनै खोमानो थांगासिनो दङ। हानाय नङा, कन्टेस्ट खालामनो हानाय नङा। हायोबा गिदिर खोथा, मोजां, दिनै जों बाख्नायहरगोन। नाथाय जों रिजार्भेसन थाखानायखौ दिनै मा कारनाव, मा जाहोनाव दिनै आसामा गावनि पलिसि बायदिसो दिनै मानो लादों? मा जागोन? दिनै बबे फर्मुलाजों दिनै बेखौ मेनेज खालामनो नागिरदों? बिनि चेयारमेना दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि। सोरनि गाइडआव, सोरनि माबायावहाय इन्सट्राक्सनाव बे जादों बेखौ दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनै हमनांगौ, केन्सेल खालामनांगौ बेखौ दिनै जोंनि माबायाहाय गोरों गिदिरफोरा दिनै एबसुखौ आं दिनै खावलायनो सानो, नोंथांमोना जुदि स्टुडेन्टफोरखौ अननाय दङब्ला अननानै बेखौ नोंथांमोना दायित्व लादो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बेसेबां दिनै जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर दङ, जायफ्रा दिनै संगठनफोर दङ, अननानै रिक्स लादो। नङाबा जोंनि बर' इयुथ्सफोरा जेसेबांनो दिनै बे इन्टारभिउआव जगोन जोङो दिनै 10%ल' जों मोनगोन। खारन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो आसामनि रिजार्भेसन रस्टार बायदिसो जों थांगोन होननानै। जोंनि बिटिसिनि खामानियाव दिनै आसामा मानो बिदि आखाइ होदों? अननानै खुलुमहरदों, दिनै बेखौ डिसिसनाव फैनांगौ आरो बियो जोंनि जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बेखौहाय बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बाहायनांगौ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनानै फोजोबो। गोजोन्थों।